हेल' लोगोफोर दिनै 14 अक्ट'बर आरो बे 14 अक्ट'बरजों जेसेबांनाखि फुंनि रादाब आरो कारेन्ट एफेयार्स दं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो बाहाय डिटेल्स होनो नागिरदों। जायफोरा नायनो नुगोन नोंथांमोनहा बिराद मोजां साननानै लानो हागौ। नोंथांमोनहा जोबजासिम नायलांबा हमनो हानाय जागोन आरो जेसेबां हायो नोंथांमोननि थाखाय साबसिननिफ्राय साबसिन खालामबोनो नाजागासिनो दङ आरो जायफोरा रेगुलार नायो नोंथांमोनाबो नुगासिनो दंखायो जानो हागौ। दा फैदो फारि फारि जागायलांदिनि बे आंनि ब्लग पेज आरो बेनि लिंकखौ नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होगोन जाहाथे नायनानैबो लिरख'नो हानायनि सुबिदा जायो। दा फैदो फार्स्टआव फारि फारियै जागायलांदिनि जे भारतनि केरेला रायजोआ हादरनि गेजेरावनो कमप्लिट डिजिटेल हाइटेक क्लासरुम गायसनबाय होनदों। भारतनि गेजेराव बयनिख्रुइबो फार्स्ट स्टेट जाबाय होनदों केरेला रायजोआ केरेला स्टेटआ बेयो मा खालामदों होनदों कमप्लिट डिजिटेल हाइटेक क्लासरुम हिसाबै थिसनबाय होनदों। दा केरेलानि सोमोन्दै नोंथांमोनहा नायनो हागोन। केपिटेल तिरुवनन्तपुरम, बेनिफ्राय गभर्नरा जानानै दङ आरिफ मोहम्मद खान, बिथांनिफ्राय चिफ मिनिस्टार जानानै दङ पिनारायि विजयन, इडुकेसनेल मिनिस्टार जानानै दङ प्रफेसर सि रबीन्द्रनाथ, बिथाङा इडुकेसन मिनिस्टार जानानै दङ केरेला स्टेटनि थाखाय। आरो केरेलानि लकेसन नोंथांमोना नुवाखैबा नुनो मोननाय जागोन, नैबे रेड कालारनिया केरेलानि लकेसना। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 आव दङ 2020नि कमिटमेन्ट टु रिडक्सिं इनइकुवेलिटि इन्डेक्सआव भारतनि जायगानि रेंकआ बेसेबाङाव दङ होनदों। मा होनदों 2020नि कमिटमेन्ट टु रिडक्सिं इनइकुवेलिटि इन्डेक्सआव भारतनि जायगाया 129 पजिशनाव दङ होनदों। रेंकआ 129 पजिशन आरो बेखौ टटेल 158 हादरनि गेजेराव सायख'नाय जादोंमोन। बेनिफ्राय जोंनि इन्डियाया 129 पजिशनाव मोननो हानाय जादों। दा बेनिफ्राय फार्स्ट पजिशनखौ मोननो हानाय जादों नर्वेआ। नोंथांमोना बाहायबो नोंथांमोननो सावगारि होनाय जादोंमोन। नर्वे हादरा मोननाय जादों, नैबाव नुनो मोनदों। बेनिफ्राय लास्ट पजिशनाव दङ, माने 158था पजिशनाव थाहैगोन साउथ सुडाना। बेयो साउथ सुडाना लास्ट पजिशन। बेनिफ्राय फार्स्ट पजिशनाव दङ नर्वेआ। बेनिफ्राय जोंनि इन्डियाया 129 रेंकआव दङ। मोनबावदोंमोन कमिटमेन्ट टु दा रिडक्सन इनइकुवेलिटि इन्डेक्स 2020नि रेंकआव। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 3 आव अन्ध्र प्रदेशनि चिफ मिनिस्टारा रायजोनि गोरिब गथ'साफोरनि अनसुंथाइनि थाखाय जगन्न बिद्या कनुका स्किम लन्च खालामनानै होदों होनदों। जगन्न बिद्या कनुका स्किम लन्च खालामदों आरो बेयो मा होनदों अन्ध्र प्रदेशनि चिफ मिनिस्टारा। आरो बेनि थांखिया जादों गोरिब, माने एकदम गोरिबथार सुबुंफोरनि गथ'साफोरखौ अनसुंथाइ हिसाबै होनो थाखाय बे स्किमखौ फोसावदों होनदों। दा खोथाया जाहैबाय अन्ध्र प्रदेशनि चिफ मिनिस्टारा सोर? बे जाहैबाय नुनो मोनदों वाइ.एस. जगन मोहन रेड्डी। बिथाङा वाइ.एस. जगन मोहन रेड्डी। सावगारियाव नोंथांमोना नायबानो जाबाय। दा बेनिफ्राय नुगोन गभर्नरा जानानै दङ अन्ध्र प्रदेशनिया बिश्वभूषण हरिचन्दन, केपिटेल विशाखापट्टनम, नोंथांमोनहा मिथिखायोआनोखा। दा बेनिफ्राय अन्ध्र प्रदेशनि सोमोन्दै बाहाय माखासे होफानाय जादों। मुंदांखा कुचिपुडि मोसानाया बबेनि? अन्ध्र प्रदेशनि आरो बिथांमोननि स्टेट डान्स बियो। बेनिफ्राय जुनारनिया हादोरारि जुनार, हादोरारि दाउ, बेनिफ्राय हादोरारि ना, बेफोर गासैखौबो नोंथांमोनहा सार्च खालामनानैबो नायनो हानाय जागोन। दा गुबै खोथाया नैबे कुचिपुडिया गोनांथार आरो कुचिपुडि मोसानाया बिथांमोना स्टेट डान्स। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 आव थांनायनि सिगां नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों जायफोरा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला, जाहाथे लास्टआव बावनानै थाङा। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 4 आव नबेल प्राइज 2020नि गेजेराव इक'नमिक साइन्सखौ मोननो हादों होनदों। सोर? इक'नमिक साइन्सनि बिथिङाव सानै बिथांमोनहा नबेल प्राइज मोननो हादों 2020नि बेलायाव। बे जाहैबाय, सासेया जाहैबाय पल आर मलिग्रुम, नैबेलाय बे बिथाङा पल आर मिलग्रम बिथां। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 2 एबा सेकेन्ड हिसाबै मोननो हादों रबार्ट बि विल्सन बिथाङा। नैबे बिथाङानो रबार्ट बि विल्सन बिथांमोन सानैया देग्लायनि 2020नि नबेल प्राइज इक'नमिक साइन्सआव मोननो हानाय जादों। नाम्बार 5 आव दङ इउनियन मिनिस्ट्रि अफ टेक्सटाइल, जोंनि भारतनि मिरुनि मन्थ्रि, टेक्सटाइल मन्थ्रि बिथाङा वर्ल्ड कटन डेनि समावहाय भारतनि कटननि थाखाय गोदान ब्रेन्ड आरो लग' फोसावबाय होनदों गोदानै। आरो भारतनि कटनखौ कास्तुरि कटन मुङै मिथिनाय जासिगोन होनदों। ब्रेन्डनि मुंखौ दोनबाय, भारतनि कटननि ब्रेन्डनि मुंखौ कास्तुरि कटन। बे कास्तुरि कटन मुङै मिथिनाय जाबाय होनदों। दा बे कास्तुरि कटना मा रिप्रेजेन्ट खालामनो हागोन होनदों? कास्तुरि कटना
विथ वाइटनेस माने जोबोद गोजों आरो ओमफ्राय ब्राइटनेस, सफ्टनेस, पिउरिटि, लिउस्टार, बेनिफ्राय इउनिकुइननेस, बेनिफ्राय इन्डियाननेस बेफोरखौ दिन्थिगोन होनदों, रिप्रेजेन्ट खालामगोन बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। दा इउनियन मिनिस्टार अफ टेक्सटाइलआ जोंना भारतना सोर जानानै दङ? स्रिमिति इरानी, बे बिथाङा जानानै दङ स्रिमिति इरानी। बेनिफ्राय वर्ल्ड कटन डेआ माला जानाय जायो? बेखौ 7 अक्ट'बराव फालिनाय जायो। बेखौ आङो 7 अक्ट'बरावनो खोन्थानानैबो होखादों। 7 अक्ट'बराव वर्ल्ड कटन डे फालिनाय जायो। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6आव नागालेण्डनि स्टेट इनभाइरनमेन्टेल मिनिस्टार, स्टेट इनभाइरनमेन्ट मिनिस्टारा नागालेण्डनिया कभिड-19नि गेजेरजों जिउ गोमालांबाय होनदों। दा बिथाङा सोरमोन? बे जाहैबाय CM चां। बिथाङा नागालेण्डनि स्टेट इनभाइरनमेन्ट मिनिस्टारमोन। बिथाङा रुंसारि जाबाय थांनाय 12 अक्ट'बर एबा समबाराव। बेनिफ्राय बिथाङा 78 इयार्स जाबायमोन होनदों। नोंथांमोना सावगारियाव नुनो मोननाय जागोन। नागालेण्डनि सोमोन्दै नायना लानो हानाय जागोन। केपिटेल कहिमा, चिफ मिनिस्टार जाना दङ निम्पिउ रिय', गभर्नर RN रवि जाना दङ। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 7 निसिपु टुनेल, बे सिंनि लामा निसिपु टुनेल, बेयो बबेयाव दङ होनदों? अरुणाचल प्रदेशआव दङ। आरो केपिटेल एबा अरुणाचलनि सोमोन्दै नायबानो जाबाय। केपिटेल इटानगर, गभर्नर BD मिश्र, चिफ मिनिस्टार पेमा खान्डु जाना दङ। बेनिफ्राय नाम्बार 8आव दङ किर्गिस्तान हादर। किर्गिस्तान हादरा गोदानै प्राइम मिनिस्टार थिसनबाय आरो बिथाङा जादों सेदिर जापारभ। बिथाङा किर्गिस्ताननि गोदान प्राइम मिनिस्टार, सावगारियाव नुनो मोननाय जागोन बिथाङानो। बेनिफ्राय नुगोन किर्गिस्ताननि सोमोन्दै केपिटेल बिशाक, प्रेसिडेन्ट सुरुनबाय जिनबेकभ, बेनिफ्राय कारेन्सिया जाहैबाय सम। दा बे आरो किर्गिस्ताननि लकेसन नोंथांमोना नुवाखैबा नायना लाबानो जाबाय। किर्गिस्ताननि इण्डियाननि थिग सोनाब आरो सा खनाजों पाकिस्ताननि साहा गोलैयो। दा बेखिनि दिनैनि थाखाय। गुबुन गुबुन समाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन खौरां मोनगोन आरो सिगाङाव होखानायफोरखौ डिसक्रिपसनाव लिंक दङ, प्लेलिस्टनि लिंक दं, बाव थांनानै हाबनानै नायबानो जाबाय। आरो कारेन्ट एफेयार्सनि थाखाय डिसक्रिपसनाव नोंथांमोननो कारेन्ट एफेयार्स एबा दैलि कारेन्ट एफेयार्स बर' हिसाबै नोंथांमोननो प्ले लिस्ट दं, डिसक्रिपसनाव हाबनानै नायबानो जाबाय। बेयाव गासैखौबो नुजोबनो मोननाय जागोन। सिगांनि जेसेबांनाखि पस्टफोर दं बेफोरखौ नुजोबगोन। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।